टिप्रा सारंनि हामग्रायनाय टिप्रा सारक मासाया मानया न थांनि नायनाय तिनि ओ मंत्री हिंजानाय रक तिनि साग मुसुंथु सिमिन अंलाय तंसु आबाहायन मांफिलि कायसा कावि फैजावका सागनि दफानि बरक बाय भिडिअ कल खलाया फेबा कुबुनि दफानि बरक बाय भिडिअ कल खलायै तिनि हायनो कायसा अफिस हब आसुगै अम हायनो के भिडिअ कायसा दादाक सिदाक भिडिअ कल खलायै ब व्हाट्सएप टिकेट भिडिअ कल खलायै ब तिनि आमा हायकिनो नायै तंखा सुगलासर नवाटिया आईपीएफ तिनि मंत्री आबो टिप्रा सारंनि हामग्रायनाय सागनि मुसुंथै सागनि तंथक्तै सिमिं तंलायनायनि बागै दे मन्त्रि इंलाय सागनि मुसुंथै सागनि तंथक्तै तंलायनाय बागै सिमिं दे एमएलए इंलाय बेलेखनो लासिमा सिंसा खाफां दाव दे बुहुकचं टिप्रासा हिंजागै तंनाय ते बुफुर सिसा सिनाय तामनि बागै टिप्रासा कामिं आमसेराव थांगै जों तैरिनाय नगरिनाय हुग्रिनाय नगनो लामा रिनाय हिनि कग्रि फियाबा तिनि मुं सामाय टिप्रा सारक फियाबा तिनि सागनि मुसुंथै सागनि तंथक्तै तंलाय तंमानि सिमिंसे उरा मुरा मांफिलि कायफै ससियेल मिडिया रग आबो हायनो गुबुननि दफानि बरक बाय भिडिअ कल खलायै तिनि तंथक जाक तिनि वारि वाराक जाक तिनि मोनै जाक तिनि बेलेखे खा तंथक जाक बिनि याम बाबैसा दिगेव नासिगि नायखा हंके टिप्रा सारक मासाया मा नंया मा कान्या मा चुंया अंलाय तंबायो ते बाबैसा दिगेव नासिगि नायखा हंके मंत्री हिनि सिनामजानाय रक एमएलए हिनि सिनामजानाय रक एमडीसी हिनि सिनामजानाय रक मिनिस्टार हिनि सिनामजानाय रक तिनि टिप्रा सारकनि हामक्राय नादे नाय ना नाया तिनि सागनि तंथक्तै सागनि मुसुंथै सिमिंनो कक सालायै सागनि मुसुंथैनो तिनि भिडिअ कल खलायै तिनि म हायकै तंलाय तंमानि मांफिलि कावै फैगा चिनि कक टिभिओ बेलेखनो लासिमा सिंसा टिप्रा सा मंत्रीनि कक तुमारक म हायकै फुनुका हंके लासिमा सिंसा बेलेखनो ओ तमुं रक नायनायदि आईपीएफ तिनि मंत्री सुगलासर नवाटियानि ओ मांफिलि ब तिनि बा बाहायकै भिडिअ कल खलायै गुबुननि दफानि बरक गुबुननि दफानि बोरै बाय अ बाहायकै कल भिडिअ कल खलायै ब तिनि नायै वासि वाराय इंजाक खा तंथक जाक खा कसम जाक बेलेखनो खा रुवाय जाक या तंथक जाक फियाबा टिप्रा सारंनि बागै खा दे रुवाय ना रुवाया सागनि तंथक सिमदा तंलायनानै मुचुं लायसि आबनो ताबो सोमुं कतर टिप्रा सारंनि खावो नायदंदि अ मांफिलि न।